Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैबो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि ब्लग भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। मा मा देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जोंहा खारै सरदों ओंख्रि सायहा सान्दुंआनो गैया। दंफां गोजा नालाय सान्दुंआनो नाङा। गासैया माबा मावगासिनो काट्रा कुट्रा। ओंखाम संनोसै। Uraबो बाराबा बारा गैयाबा गैया। नै जा मिस्ट्रिया लगाय मारांसै आरोना। बाला अन्थाइ नैयाव एसेखौ खुन्थानि थाखाय आंदो मिस्ट्रिफोरखौ बहा मोनबाय थानो हागोखौनो मोना आरोना मिस्ट्रिफोरखौनो। ओमफ्राय ओरैनो एसेल' नालाय खामानिया मावो।
मान मिस्ट्रि नांलायगोन ना दङ मिस्ट्रि नांखागोन दे